खुलुमबाय केमेरा पार्सन मोजोम बसुमतारीजों लोगोसे आं निजोम बसुमतारी। दा बे समाव दंफैयो जोङो कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोरनि सिङाव थानाय धुपगुरि हाजोआरि फोथाराव जानो गोनां खुंगा 54थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमासालियाव दा नोंथांमोननिसिम जों देखायनो नाजादों लुफुंनाय हाबाफारिया बेसेबां आवगायखो। दा बे समाव जोङो बिबानगिरि सारमोननिफ्राय फंनैसो मिथिना लानि। आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावग्रोबाय। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाया जोंनि कार्बि आंलंआव देग्लाय जागायजेनगोन 3, 4, 5 फेब्रुवारि 2022 सानथामनि हाबाफारि लानानै बे थान्दै जख'न्थाया जागोन। बे जख'न्थायनि जोंहा लाहार फाहारा जागासिनो दङ आरो आं आसा खालामो जोङो समनि जानायनि सिगां जों बे हाबाफारिफोरखौ जोङो फोजोबहैनो हागोन होननानै आं सानो। सार ओरैनो बेसेबांसो जायगा आवग्रिदों बिगा हिसाबै बुङोब्लाथ' एसे गोबाङानो जाहैबाय। बियो 200 बा 300 बिगासो जागोन बियो बेबायदि आरो। मानो होनब्ला जोंना गोबां सारा भारताव थानाय जोंनि बर' फरायसा आफादनिफ्राय खना खनानो फैजोबगोन। बेनिखायनो जोङो डेलिगेट जोंनि थान्दैखौ जोङो हमना लादों 4000 आरो जोंहा अबजार्भार थागोन आरो गोबां कालचार ट्रुप दामनाय देनाय मोसानाय बेवहाय गुबुन हारिनिबो थागोन। बेनिखायनो जोङो गोबां जायगाखौ एसे आवग्रिना लानाय जादों। बेयो 300निफ्राय 400सो जाहैनो हागौ बिगा हिसाबै आरो। सारनि अनुमान बायदियै ओरैनो बेसेबांसो मानसि गेदारिं जागोन? जोङो जिहेतुनाखि जों बयबो मिथिलायगौ कार्बि आंलंआव जोंना बर' पपुलेसन खम, अब्लाबो जोङो बे मेलाव जों आसा खालामदों जाहाथे 15निफ्राय 20,000 सानफ्रामबो बेबायदि गेदारिं जाबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों। मानो होनब्ला बेवहाय एक्जिबिसनबो जोङो गोबां गिदिर खालामनाय जादों आरो बेवहाय मोनफ्रोमबो काउन्सिलनि डिपार्टमेन्टनिफ्राय बेहाय बाहागो लाफैगोन। इटिमध्ये काउन्सिलनिफ्राय जों कनसेन्ट मोनखाबाय। ओंखायनो जों आसा खालामो बे मेलाव सानफ्रामबो 10,000निफ्राय 15,000 जाबाय थागोन जों बेखौ आसा खालामनो हायो। सारना ओरैनो अनुमान बायदियै दा जोंनि जुथुमानि हाबाफारिया बेसेबां % आवगायखो बायदि सारा सानो? जोंनि बानजाय आफादनि खामानि मावनाया आवगायजोब्बाय। दा पेन्डेला दङ। फ्राय दस्रा दस्रि माखासे साब कमिटिफ्रा दालाय आफादफ्रा मावगासिनो दङ आरो जों बेखौ समनि जानायनि सिगां जों बेखौ गासैबो बरनहैजोबगोन होननानै बयबो साखाफारा जानानै दङ। सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय
सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं बेनिखायनो गियान स्लटआ जाबाय नोंथांनि थार लोगो